नै मोनसे फुड चेलेन्ज लालायबाय ओमफ्राय इन्टारेस्टिं खोथाया मा गाइस स' नै दिनै आंनि कन्टेस्टेन्टआ जागोन जाहानि बिमायानो स' फरायबा जाहैगो दिनैनि फुड चेलेन्जआव ओमफ्राय ना गाइस जेखुनु बिमा फिसाला रावबो खामाखै जों आरो आं नुवाखै आरो ना इउटुबाव ओमफ्राय खामनो जानानै ओमफ्राय आं नुवाखै आरो ना दायो जों गाइस नै पुचका चेलेन्ज खालामनो नागिरदों ओमफ्राय नैयाव जोंनिया दायो 12 लादों आरो ना पुचकाखौ ओमफ्राय नै आलुखौ दायो सोआखै दा जोङो आलुखौ डाइरेक्ट सोना जाखागोन दे ओमफ्राय पानिसमेन्टआ मा जागोन जागोन दे माबा मोनसे बेजेननायनि उनाव जागोनथ' दे थ' गाइस नोंथांमोन रेडि जादों जों दा स्टार्ट खालामनोसै चेलेन्जखौ अके थ' बार'था हा 1 2 3 go gila मोनसे sorry मोनसे गिलिबाय दे गाइस आं दा जाफिनिखौ dan dari ikan itu merah dah kan. Oke. Langsung sedang. Sabar ya, Muna? Sabar ya, Mun. Masih gili bom sepus kayak aku bang hari wak. Teman nasi yang tadi bima ke, belum baik, bang. Langsung sok. Zalui kadang le. Zalui kadang le. Hai, mana bangar zanu habo betul. Papa, dah deh. Ada orang guessing, ada orang guessing ni mah kak sana hai kan. Dah guessing dah sih dah. Baik dah, mah challenge sorry. Mana gende? Mau dah. Ang sih mau bikin kalam nang gede. Oke, deh. Deh, dengan below deh. Spung surah digi kinti nang gende. Spung, oh my god. Spung kalau guys, ang ngerung mana yang ek besar zawar na suya, mesti gedong seneng yang. Emang, ayo ya. guys, ang ngerung nawa deh. Kena hadeng. Panis mana guys, buat geram, guys, buat besar ane dan spung sunya mana ek besar buat gusar singa sang suy mana dang sula, drop ini sedang. So ang lagi spung lagi je mana, terus tak deh, once again. Hey guys, menbai spung lagi, mengalai, saya tak dengar sekarang ada makan tak dengar. Namanya, ang lagi do sanso hay kesak ya bisa dalam dengar na, isi apa dengar na, dan main sih, dalam hay na ya, saya Prabu, lastikan ada, mere batuis, mas sanso hay kesak na. Guys, gede zaki ang mesti hago mana. Gede zaki ang suya bagus buza baik guys. Punga muzang gabak ya na. Gede gabak ya, pre ang ni homne para muzak ya. Pre guys ang
मोजां दामनो थाखाय नाजानोसै ओमफ्राय मोजाङै प्रेक्टिसा मोजाङै जादोंबा नोंथांमोननि सिगाङाव बहुत बरिया म्युजिक सिफुंनि मिउजिक लाबोगोन होनना सानदों आरो ना गाइस बैनानै कमेन्ट खोन्थाबानो जाबाय आरो सिफुं दामनायखौ ओमफ्राय दिनैनि जोंनि फुड चेलेन्जखौ बैदों गाइस जा आइजो आंजों खालामनायखौ स' बहुत एक्सट्राअर्डिनारि खालामनो थाखाय आं नाजादोंमोन नाथाय जादों जायासै मिथिया गाइस बैनाखौ जोंनि फुड चेलेन्ज भिडिअखौ स' प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ गाइस बेयाव दोननोसै आरो ना स' भिडिअआ बहुत सर्ट जागोन आं मिथिगौ गाइस मा बुंनो आरो ना जेबो माबा गैया सिफुं दामथिंबाय दामबाय आं बेयावनो जोब्बाय ओमफ्राय गाइस लोगो बिदिनो गाइस नेक्स्ट इउनि ब्लगजों लोगोसे स' दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदों मा खालामनो लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड सोरबा आंनि चेनेलाव निउ बास प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय स' बेनि गाइस लोगो मोनसे गाइस नेक्स्ट इउनि भिडिअजों लोगोसे स' दिनैनि थाखाय बाय बाय गाइस बाय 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 बाय